ओम हरि नारायण ओम हरि कृष्ण ओम शिव देव महादेव ओम ब्रह्मा विष्णु त्रिशक्ति गुरुफोर ओम हरि नारायण ओम हरि कृष्ण जुगे जुगे अवतार दुष्ट दमन सत्य पालन ओम हरि नारायण ओम हरि कृष्ण ओम शिव देव महादेव ओम ब्रह्मा विष्णु महेश्वर त्रिशक्ति गुरुफोर त्रिशक्ति गुरुफोर त्रिशक्ति गुरुफोर माथो दाबो रावबो फैयाब्रा हाबाब माथो इसेबां गोबाव जाखो नोंसिनि बैसागुनि तालिम होनो नागिरनाया नोंबो दासो फैबाय बोरोथो गुबुन माखासेफ्रालाय र'लै आदा बांद्राय हाखा दावरा जानो नाङा बयबो लोगोफ्रा देलाय मालाय राफोद रुफोद जानानै फैनांगोन ना एसे समथ' नांगोन हा नोंलाय माथो देला मांग्राग्रा जानानै दंथारोलै हनैलै लोगो सासे फैबावगौ समाथ' जाखाबाय बयबो साफा साफा फैखासिगोन लोगोफ्रा माथो आदामोना नेबाय थानायानो गोबाव जाबाय खोमा गोबाव जानोसोनो बेबादि साफा साफा फैनांगौब्ला जोंनि बैसागुनि तालिमा जागायगौमानियानो मोनालायसिगोनसो बयबो लोगोफ्रा देलाय मालाय राफोद रुफोद जानानै फैनांगोन ना एसे समथ' नांखागोन नैलै आदा दाउ खौवौआबो गाबफैलायबाय खेबले खेबले गाबनानै बैसागु बोथोरादि सफैबाय बिनिनो रादाबखौ जोंनो होलांबाय नंगौ फंबाय दाउ खौवौआनो सुबुं माहारिनो बैसागुनि रादाबखौ होफैयो बियो गाबफैयोब्लानो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो मोदोमा बैसागु मोसानो रंजानो थाखाय उसुखुथु जाखाङो सोमखोर बिफांनि बिलाइयाव थाखोमा थाखोमा दाउ खौवौआ मानसिफोरखौ रायदावलाङो नंथारगौ नंथारगौ हाबाब आदाया माथो दाउखौनि सोमोन्दै खन्थाइगिरिफोर बादि बाथ्रा बुंनो रोंथारगौब्रा खन्थाइगिरिल' नङा देग्लाय बैसागु फालिनायाव रोजाबनो थाखाय आं दाउ खौवौखौ लानानैनो मेथाइबो सुजुबाय नंगौ नामा आदा दिनै जों बे मेथाइजोंनो मोसानो सोलोंनांगौ नंगौ नामा आदा बिदिब्लाथ' जोबोद मोजां जाथारबाय नाथाय लोगोफ्रासो ज' जाफैनाया गोबावद्राय खालामबाय हनै लोगो सानै फैबावगौ बिसोरखौ फैनो होदो नाथाय जोंनि लोगोफोरा ज' जाफैगौमानि आं नोंसोरनो दाउ खौवौनि सोमोन्दै सल' खिन्थानो सानदों नोंसोर दाउ खौवौनि सोमोन्दै मिथिगौ नामा आंथ' बेनि सोमोन्दै जेबो मिथिथारा आदा आंबो मिथिथारा दे बिदिब्ला आदाया खिथादो एसे खोनासंदिनि मा खिन्थानायनि बाथ्रा रायलायदों आदामोनहा नै आदाया जोंहा लोगोफोर फैसान्दि दाउ खौवौनि खोथा खिन्थानो नागिरदों दे आदा जोंबो खोनासंसै बिदिब्ला
दे बिदिब्ला बयबो खोनासंदो आं खिन्थालांसै। दे दे आदा दे आदा दे। दे गोदो गोदाय मयधपुरिनि अरनबारियाव दैथुगुरु शुक्राचार्यआ सोरजिगिरि ब्रह्माखौ गोजोन होनानै बोर मोननो थाखाय गोब्राब तपस्या खालामगासिनो दं। ब्रह्मा देवाय नमः। ब्रह्मा देवाय नमः। बुंसा नोंनो मा नांगौ? सोर नों? आं ब्रह्मा। नोंनो मा नांगौ? आं नोंनि गोब्राब तपस्या खालामनायाव गोजोनबाय। दानिया बुंदो नोंनो मा नांगौ? हे ब्रह्मा देव, आंनि खुलुमनायखौ नाजाव। हे सोरजिगिरि ब्रह्मा देव, आंनो थैनो रोङै बोर नांगौ। फिसा थैनो रोङै बोरखौ आं होनो हानाय नङा। मानोना बुजिनाय माने गासिबो जिब जुनारफ्रानो सानसे थैखानांगौ। बिनि अनगायै नों गुबुन बोर बिदो। हे ब्रह्मा देव, बिदिब्ला आंनो सोरजिनो हानाय बोर होदो। जागोन, बिदिब्ला आं थांनोसै फिसा। नाथाय खोनासं, सम जाब्ला नों गाव सोरजिनायखौ बावलांगोन। ब्रह्मा देवनि बोर मोननानै जोबोद गोहो गोरा जाबाय आं। दानिया जेखौ गोसो बेखौनो सोरजिनो हासिगोन आं। सोर दं बे मयधपुरियावलाय आंनिफ्राय गोहो गोनांसिन? दानिया ब्रह्मा देवनि बोरखौ आनजाद नायनांगौ जाबाय आं। आंखौ सिबिग्रा आरो बिथोन मानिग्रा सानै दोनथ' सोलिनांगौ जाबाय आं। ओम हिं क्लिं ओम स्वाहा। ओम हिं क्लिं ओम स्वाहा। ओम हिं क्लिं ओम स्वाहा। दिनैनिफ्राय नोंसोर सानैनि सासेया सुन्दरदेब आरो सासेया मुन्ददेब मुङै दाबि जागोन। नोंसोर सानैबो आंनि सिबिग्रा आरो बिथोन मानिग्रा जानानै आंजों थाफानांगोन। थावला बिदिब्ला आंनि थाग्रा खुलियाव थाहैनायनि हे मोदाय रायजो सोरगोपुरिनि मानगोनां सोद्रोमाफोर, खोनानो मोन्दों दैथुगुरु शुक्राचार्यआ गावनि गोब्राब तपस्यानि गेजेरजों सोरजिगिरि ब्रह्माखौ खुसि खालामनानै सोरजिफिननो हानायनि गुन मोन्दों। दा बे गुनखौ मोननानै दैथुफ्रा गोबां गोहो बोलो गोरा जासिनबाय। दावहायाव बिसोरखौ फेजेननो हानाया जोंनि थाखाय गोब्राबसिन जाबाय। मानो होनोब्ला दावहायाव जेसेबां दैथुफोर थैगोन
एसेबांनो दैथगुरु सुक्राचार्यआ बेखौ फोथांफिनबाय थागोन। दा बिनिखायनो बे दैथगुरु सुक्राचार्यनि गुनखौ सोलोयै स्रोदनो सोलोंनानै लायखुमानांगौ जादों। बिनि थाखाय मोनसे लाहार फाहार खालामनांगौ जादों नङाना सोद्रोमाफोर? नारायण नारायण नारायण। नंगौ महाराजा, दैत्यफोरा दा थारैनो जोबोद गोहोगोरा जामारबाय। लासै लासै दा बिसोरो सोरगोरायजोखौ जै खालामनायनि खोथाबो साननो हासिगौ। नंगौ महाराजा, दैत्यगुरु सुक्राचार्यनि बाथ्राया जुदि थारमारब्ला सोरगोफुरि आरो मोदाय फोलेरनि थाखाय जोबोद खैफोद गोनां जागोन। दा बिदिब्ला मा राहा लानाया गाहाम जागोन नारद? महाराजा, सासे गोथार गथ' नांगौ। बेखौ मध्यपुरियाव थांनानै दैत्यगुरुनिफ्राय बे गुनखौ सोलोजों सोलोंनानै फैहोनांगौ। महाराजा, सोरगो रायजोनि राजकुमारफ्रा मध्यपुरियाव रावबो थांनोनो नागिरा। महाराजाया लावदुमनि खोथाखौनो साननानै नाय। बेयोथ' मध्यपुरियाव थांनोनो नागिराखैमोन, जायनि थाखाय महाराजाजों मध्यपुरियाव जोख्लाय हरजानो गोनांबो जादोंमोन आरो महाराजाजों सावबो होजादोंमोन। नंगौ, महाराजानि बिथोनखौ मानियैनि थाखाय बियो बे साजाखौ लानो गोनां जादोंमोन। महाराजा, गुरु बृहस्पतिहा सासे फिसाला दङ। महाराजाया गनायोब्ला गुरु बृहस्पतिहा जेबो हेंथा गैयाब्ला बेखौ मध्यपुरियाव थिनहरनो हागोन। महाराजा, मोदाय रायजो सोरगोफुरि आरो मोदाय हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय आंनि फिसा कौश कुमारखौ मध्यपुरियाव थिनहरनायाव आंहा जेबो हेंथा गैया। नाथाय महाराजा, कौश कुमारनावनो थांनाय थाङैखौ खेबसे सोंनानै नायब्ला गाहाम जागौ। महाराजा, आं सानो कौश कुमारा बे खामानिखौ थारैनो मावनो एमब्रानाय नङा। जोबोद मोजां गुरु बृहस्पति। नारद, थां, नों कौश कुमारखौ बिसिम लेंनानै लानानै फै। जागोन महाराजा। नारायण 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 नारायण। कौश कुमार, कौश कुमार, कौश कुमार, कौश कुमार। अ नारद, खुलुमबाय। मा खौरां? महाराजा इन्द्रआ नोंखौ दानो राजआफादसिम लेंहरदों। दानो नुजाहैथारनांगौ। महाराजानि बिथोन। थौदो बिदिब्लालाय थांनोसै। थौ। नारायण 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 नारायण। महाराजानि जय जाथों। खुलुमबाय महाराजा। मानोबा लेंहरदोंमोन महाराजा? अ कौश कुमार, नों मोदाय हारिनि मोनसे गोनां हाबानि थाखाय मध्यपुरियाव थांनांगौ जादों। मध्यपुरियाव थांनानै नों दैत्य राजा सुक्राचार्यनिफ्राय सोरजिनो हानायनि गुनखौ सोलोयै सोलोंनानै लानानै फैनांगौ। थां कौश कुमार, नों बे गुनखौ सोलोयै सोलोंनानै लानानै फै। नाथाय सांग्रां जा, जाहाथे नों जेबो खैफोदाव गोग्लैया। जागोन महाराजा, नोंनि बोसोनखौ आं फालिगोन। आंनो बोर हो महाराजा, जाहाथे आं जेबो खैफोदाव गोग्लैया आरो आं मोजाङै मोजां थांखिसिम सहैनानै फैनो हायो। नों देरहासार जा। नों देरहासार जा, नों देरहासार जा। खुलुमबाय महाराजा।
बेनो आंनि मोसौआ बोसोरफा माफायैनो लासै लासै गोबां एरबोबाय। दा बे मोसौफोरखौ मोजाङै गुमनो, खानो आरो जोथोन लानो थाखाय सासे लावखार गथ' नांगौ जाबाय। आं थारैनो सासे लावखार गथ' मोनब्ला जोबोद मोजां जागोन। न'आव रावबो गैया नामा? न'आव सोरबा दङ ना? सोर नों गथ'? मा नांगौ? बबेनिफ्राय फैदों? खुलुमबाय आफा, आंनि मुङा कच कुमार। आं मानसिफोरनि न' थालाबायो। आंहा संसाराव रावबो गैया। हारसिङै गोदाव सोराव। अन्नानै आंनो माबाफोर खामानि होदो गुरुदेब, आरो आंखौ थानो जायगा होदो। आच्छा गथ', नों मोसौ गुमनो हागोनफा? हागोन गुरुदेब, मानो हाया जानो। दे बिदिब्ला। दिनैनिफ्राय नों आंनावनो थादो। नोंनि खामानिया जाबाय मोसौ गुमनाय, खानाय आरो बिसोरखौ मोजाङै जोथोन लानाय। दिनैनिफ्राय बे बिबाना नोंनाव थाजोब्बाय। जागोनथ' गथ'। नोंनि मुङा मामोनलाय गथ'? कच कुमार। कच कुमार। जोबोद मोजां नोंनि मुङा, कच कुमार। जागोन ना? जागोन गुरुदेब, आं आंनि खामानिखौ गोसो होनानै मावलांगोन। कौशला आइ। कौशला। मा बे आफा? नों ओजों फैनाय आइ। मानोमोन आफा? नै आइ, बियो कच। बियो दिनैनिफ्राय जोंनावनो थासिगोन। थां आइ, बेखौ लानानै थांदो थां। फैदो। कच, थांफादो। फैदो कच। कच कुमार, आंबो थांफानो। आंबो गेलेहैफानो। होद आं गेलेया, आंहा मोसौ गुमहैनांगौ। आइदै कच कुमार। आइया, साबाय नामा? आइदै साबाय। सिखारदो। थ' मा गेलेदों कौशला? न' लुदों।